खुलुमबाय स्टुडियाव आं उदांस्रि मोसाहारि। नोंथाङा 10 थाखोआव उथ्रिनायनि उनाव ओरैनो जिरायना दं नामा? अब्ला नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। 10 थाखोआव उथ्रिसारनाय बिजाथिफोरनि थाखाय रेल बिफानाव ओंखारदों साख्रि। नंगौ, रेल बिफानाव 10 थाखोआव उथ्रिसारनाय लाख लाख बिजाथिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लाना फैदों। बे बारनिफ्राय 10 थाखोआव उथ्रिसारनाय बिजाथिफोरा ओरैनो जिरायना थानांनाय नंला। नंगौ, 4232 मासिया लांदां जानानै दं रेल बिफानाव। बिनिखायनो जाय बिथांमोना रेल बिफानाव साख्रि मावनो गोसो बैसोर बिथांमोना एप्लाइ खालामनो हागोन। नोंथाङा नोंथांनि डकुमेन्टफोरखौ थियारि खालामना ला। लोगोसे रेलवे बिफाननि साख्रिनि आर'जलाइ गाबनाय बिखान्थिया दिनैनिफ्राय एबा 23 जानुवारिनिफ्राय जागायबाय आरो आर'ज गाबनायनि जोबथा समा 22 फेब्रुआरिसिम जागोन। मख'नो गोनांदि 18 बोसोर बैसोनिफ्राय लानानै 36 बोसोर बैसोनि बिनायसाफोरा बे साख्रिनि थाखाय आर'ज गाबनो हागोन। बिनि थाखाय नोंथाङा rrbcdg.gov.in वेबसाइटआव थांनानै एप्लाइखौ खालामना लानांगोन। लोगोसे एसटि फोरनि थाखाय एप्लाइ खालामनायनि बेसेना 250 रां जागोन आरो एसटि नङैफोरनि थाखाय 500 रां जागोन। नंगौ, रेल बिफानाव 10 थाखोआव उथ्रिसारनाय लाख लाख बिजाथिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लाना फैदों। 4232 मासिया लांदां जानानै दं रेल बिफानाव। खुलुमबाय स्टुडियाव आं उदांस्रि मोसाहारि। नोंथाङा 10 थाखोआव उथ्रिनायनि उनाव ओरैनो जिरायना दं नामा? अब्ला नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। 10 थाखोआव उथ्रिसारनाय बिजाथिफोरनि थाखाय रेल बिफानाव ओंखारदों साख्रि। नंगौ, रेल बिफानाव 10 थाखोआव उथ्रिसारनाय लाख लाख बिजाथिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लाना फैदों। बे बारनिफ्राय 10 थाखोआव उथ्रिसारनाय बिजाथिफोरा ओरैनो जिरायना थानांनाय नंला। नंगौ, 4232 मासिया लांदां जानानै दं रेल बिफानाव। बिनिखायनो जाय बिथांमोना रेल बिफानाव साख्रि मावनो गोसो बैसोर बिथांमोना एप्लाइ खालामनो हागोन। नोंथाङा नोंथांनि डकुमेन्टफोरखौ थियारि खालामना ला। लोगोसे रेलवे बिफाननि साख्रिनि आर'जलाइ गाबनाय बिखान्थिया दिनैनिफ्राय एबा 23 जानुवारिनिफ्राय जागायबाय आरो आर'ज गाबनायनि जोबथा समा 22 फेब्रुआरिसिम जागोन। मख'नो गोनांदि 18 बोसोर बैसोनिफ्राय लानानै 36 बोसोर बैसोनि बिनायसाफोरा बे साख्रिनि थाखाय आर'ज गाबनो हागोन। बिनि थाखाय नोंथाङा rrbcdg.gov.in वेबसाइटआव थांनानै एप्लाइखौ खालामना लानांगोन। लोगोसे एसटि फोरनि थाखाय एप्लाइ खालामनायनि बेसेना 250 रां जागोन आरो एसटि नङैफोरनि थाखाय 500 रां जागोन। नंगौ, रेल बिफानाव 10 थाखोआव उथ्रिसारनाय लाख लाख बिजाथिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लाना फैदों। 4232 मासिया लांदां जानानै दं रेल बिफानाव। खुलुमबाय स्टुडियाव आं उदांस्रि मोसाहारि। नोंथाङा 10 थाखोआव उथ्रिनायनि उनाव ओरैनो जिरायना दं नामा? अब्ला नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। 10 थाखोआव उथ्रिसारनाय बिजाथिफोरनि थाखाय रेल बिफानाव ओंखारदों साख्रि। नंगौ, रेल बिफानाव 10 थाखोआव उथ्रिसारनाय लाख लाख बिजाथिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लाना फैदों। बे बारनिफ्राय 10 थाखोआव उथ्रिसारनाय बिजाथिफोरा ओरैनो जिरायना थानांनाय नंला। नंगौ, 4232 मासिया लांदां जानानै दं रेल बिफानाव। बिनिखायनो जाय बिथांमोना रेल बिफानाव साख्रि मावनो गोसो बैसोर बिथांमोना एप्लाइ खालामनो हागोन। नोंथाङा नोंथांनि डकुमेन्टफोरखौ थियारि खालामना ला। लोगोसे रेलवे बिफाननि साख्रिनि आर'जलाइ गाबनाय बिखान्थिया दिनैनिफ्राय एबा 23 जानुवारिनिफ्राय जागायबाय आरो आर'ज गाबनायनि जोबथा समा 22 फेब्रुआरिसिम जागोन। मख'नो गोनांदि 18 बोसोर बैसोनिफ्राय लानानै 36 बोसोर बैसोनि बिनायसाफोरा बे साख्रिनि थाखाय आर'ज गाबनो हागोन। बिनि थाखाय नोंथाङा rrbcdg.gov.in वेबसाइटआव थांनानै एप्लाइखौ खालामना लानांगोन। लोगोसे एसटि फोरनि थाखाय एप्लाइ खालामनायनि बेसेना 250 रां जागोन आरो एसटि नङैफोरनि थाखाय 500 रां जागोन। नंगौ, रेल बिफानाव 10 थाखोआव उथ्रिसारनाय लाख लाख बिजाथिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लाना फैदों। 4232 मासिया लांदां जानानै दं रेल बिफानाव।